इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथां साराबो बिटिआरआव थगायनायफोरनि गेजेराव एक नाम्बारनि सिरियाव गाखोगासिनो दं। बिथाङाबो जगायनु खोथा नंखाय खोथा थगायग्रा हिसाबै ओंखारगासिनो दं। जायनि फलाव बिथाङा माखासे हिंसायारि जे थांनाय इलेक्शन समावहाय जानानै थांदों, बे जाथाय जानानै थांनायाव जाय बिपिएफ पार्टिनिफ्राय हयथ' बुजादों, हयथ' अन्थाइ खुबैजादों, हयथ' गारि थारि बुख्रुबनायफोर जादों। दा बे लाइनावहाय हाग्रामा महिलारिखौसो बिथाङा खोथानि गेजेरजों मिडियानि गेजेरजों उल्था जाबसिननायखौ जों नुनो मोनदों। नाथाय एभिडेन्सआ रोखा एभिडेन्स थासेयावबो बिथांमोना बेबादि बुङोब्ला बेबादि सुबुंखौ एक नाम्बार थगायसुला होनाबा माथो होनो रायजो राजाफोर। स' अब्ला नोंथांमोना गोबाव खालामाजासे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नाम खोनाबानो बयबो गियो। हाग्रामा महिलारि होननाय नामानो जोबोद गिथावथाव मोनसे नाम बयनिबो थाखाय। बिथांनि जे जारिमिन, थांनाय बेसेबांबा बोसोरनि जे जारिमिन, 17 बोसोर बिटिसि खुंथायाव थानायनि जारिमिन आरो बिनि सिगांनि जारिमिन, बेखौ नायोबा हाग्रामा महिलारि सारखौ सोरबा होसोनो साहस दं होननानै आं साना। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथांखौ सोरबा होसोनो हानाय रावबो मानसि गैया। नामखौ खोनाबानो बयबो गिखायो। गथिखे बियो मोनसे नाटक। हयथ' बियो बिपिएफनो गावसोर होसोलायनायनि मोनसे नाटक खालामदों आरो बेवहाय जोंनि इउपिपिएलनि हान्जानि नामखौ लादों। जोंनि इउपिपिएल हान्जाया मोनसे सान्थिखौ मोजां मोनग्रा, जोबोद डिसिप्लिनजों आब्रुथिजों सोलिग्रा आरो जोङो जेब्लायबो माने सुबुं दाराखौ बिसास खालामग्रा मोनसे हान्जा। बावहाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौथ' बाद होदो, गुबुन माने सोरबा फिसा फिसौ मानसिखौबाबो होसोनाय बा रायनाय बुंनाय बेबायदि आखल जोंनाव गैया। बियो मोनसे नंखाय अजद। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै सावरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' भिडिअ क्लिप्सआवनो नुखाजोब्बाय सिगाङाव जानाय जायफोर जाथाय इलेक्शननि लागालागि समावहाय, लोगोसे इलेक्शन समावबो दिनै बे जाथायनि थाखाय फोरमानखौ लैहोर गयारि बिथाङा सासे बिपिएफनि नेता जानानै होनो हाबाय आरो नोंथांमोनाबो नुनो मोनबाय। नाथाय बेबादि भिडिअ फुटेज सीसीटीवी केमेरा थासेयावबो जोंना इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि सारासो हाग्रामा महिलारिखौसो उल्था दाय जाबसिनहरदों। बेनि टटेल जाथायनि हिंसायारि जाथायनि रेसपन्सिबिलिटिखौ हाग्रामा सारनियाव बिथाङा गारहरदों। बे इंगित। दा दिनै नुखा खोनाखा एभिडेन्स थासेयावबो बेफोरबादि हिंसायारि जाथायनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ जुदि रेसपन्सिबिलिटि हिसाबै हमोब्ला, बिनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ दाय जाबसिन हरोब्ला, दिनै बेबादि बुंग्रा, बेबादि खोथा मिडियायाव बुंफैग्राखौ एक नाम्बार थगायग्रा होनाबा माथो होननांगौ। साननानै नायदो नोंथांमोना, बुजाग्रायानो स्वयं एकदम साखात नुजोबथारबाय। अब्ला राजु नार्जारि बिथां सारा मा हिसाबै बे खोथाखौ भिडिअ क्लिप्सआव नोंथांमोना नुनाय खोथाखौ बुंनो हाखो? बिथाङाबो थगायग्रानि एक नाम्बार सिरियाव गोग्लैहैबाय। बिथाङा जथेस्थ' रोखोमनि गियान दंमोन, राजनितिकआव हाबनानै बिथाङा जथेस्थ' रोखोमनि गावनि प्लेटफर्मखौ आरो लोगोसे रायजो राजानि थाखाय जथेस्थ' रोखोमनि राजनितिकनि गेजेरजों मावलांनो हायोमोन। नाथाय बिथाङा एक नाम्बार थगायग्राफोरनि गेजेराव गोग्लैगासिनो दं दै सारमोन रायजो राजाफोर। सान्थि लुबैयो होननाया खुगायावल' बुंबा जाया। मानगोनां राजु नार्जारि सार, नोंथांखौथ' गोरों गोरा होननानै जों मानियो, रेसपेक्ट होयो आरो नोंथाङा थारैनो सासे गुनि गियानि सासे बेक्ति। नाथाय ससेयाव नोंथाङा राजखान्थियारि लिडार जाबाय, हा लांदो नों आंजों बयखौबो मोजां लामाजों रायजोफोरखौ सेवा खालामनो सुबिदा मोनबाय जेला। मानो एथ' थगायो? बे सान्थि जादोंबा खानाय गोलाव सोरबा गोजौ बलेर' जेवजों फैनानै मानो दोखो बिपिएफनि सासे नेताखौ बुफैखो? बेनि फिननायखौ रायजो राजा गाइस नोंथांमोनहा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला, एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ सै।